आरो दुलाराय खाजामाथि रंजालि बैसागु खुंग्रा आफादनि सायख'जानाय हाबाफारि बायदि जोंहा दङ भिडिअस लादों आङो फटक नामा बारदै सिख्ला बादायनाय आयदानिनो ओइथिं खोमसिथारो ओरै फै माना गिदिर मुस्रि सरान बर' सारखौ मोननो हादों सारा फैगासिनो दङ बेखायनो जोंनि मोसाखावरि बिनानाव मुं थिसनदोंमोन बे समाव साखाफारायाव जि बारदै सिख्ला बादायारिफोरनि थाखाय थान्दा स्पिड जि होनांगौ बेखौबो आं रेडि लाखानो थाखाय थाब जानांगौ खावलायबाय नुदों बिबारा बेलेग जालायबाय नोंना अबबायामोन मालाया नायनो देलाय हानलाय मालाखौ नायनो मालायसो नायहरफिनलाय ओरै फै जोंहा बैसागु नायफैदों जिथु नङा बै थाथासो गस्ला गुफुर गानदों आर'नाइ गोजा बैयावनो दंमोन ए जिथुसो दे एसे बाव एसे बावलाय दाख्लै बायदि बेयाव हागादै आं थाङो दे नाहरलाय जासुलि रानि बिफा सय दान्दिसे उनावनो सायख'गिरि सार आरो मेडाममोननि जोङो केप्टेननि सेलेक्सनखौ मोननो हागोन बे समाव सारमोना बे दाजाबगांसे खालामदों दान्दिसे उनावनो जोङो टप 10 नि जे सायख'जानाय बा केप्टेनावहाय बाबारे आंलाय ओरैनो हर सिख्लाबादारिफोरखौ मोननो हागोन बिनि आगोल जोंबो मोनसे गुसुं हाबाफारि लादों मोनसे उफ्रा सम बे समा ओरैनो थानायलाय जों बेखौ मेहेरगोनां हाबाफारि हिसाबैबो गोसोखांनानै लाब्रबदों एसे आगोलावसो दुलाराय खाजामाथि रंजालि बैसागु खुंग्रा आफादनि दिनैनि नैथि साननि जे बारदै सिख्ला बादायनाय आयदाखौ बेखेवना होनाय मानाव गिदिर आलासि सार लोगोसे बेवहाय बाहागो लानो हानाय जोंजों हांख्रायजानाय आरो जोंनि हांख्रायनायखौ मान होनो हानाय गासै गिदिर आलासि सारमोन लोगोसे बैसागु खाजामाथि रंजालि बैसागु गिदिर रायजो राजा
सिगोन मा जादों आङो आइसक्रिम ए गावसोरल' आंनो होलायबाव नों थांनो रोङासै दा जागोन ला माथो मोलेले ओरै फैलाय सानैबो आइसक्रिम नै आइसक्रिमा मोसादो एबार थौ मोसाबा दा एसे नुवाखै थान्दासो जाबाय थायो जासुलिया थान्दा लोगोफोर जानोबा सोरनि गारि बियो आबौनि जोंहानोसो आबौ नङा गोदान बायदों जोंहा 17 लाखनि बापारे मोसानाया मोसागोन नामखौ सोर लगाय बेखौ मिथियाना मोसानो देलायगासिनो नै दा मोनाबा मोसानो मोनाबा गाबनाङा दे दे नाहर नाहरथाराबो जोमग्राया आबैनिखौ लालांदो ना माखौ लायो बाय बाय दे बाय बाय होन बाय बाय गोदान बोसोरनि दे आबैया मोजां लेखा गोरों जाथों मिथिबाय ओमफ्राय दिनै समाय लानांगौ मोजाङै आं फरायगोन दे आबै दे गोदान बोसोरनि नोङो दिनैनो समाय लानांगौ मोजां आं फरायगोन मोजां मानसि जागोन गिदिर फरायनानै आं मानसि जागोन मिथिबाय खोमसिसो नुदों गोदान बोसोरनि आं बोर होबाय ओमफ्राय दे र' जाबाय दे आबै सिखारदो अननानै आबैनो आं 500 होबाय मोसानायनि सिगां दे जोंखौबो खेब खेबखादों दा बेलाय हद नोंहाबो बुरजा हरगोन नोंहाबो होनांगोन खुलुमनायनि न' खेबसेल' थमा अननो जोंहा होखानाय दे एसे खेबहरबाय था मोसानांगोन दै फिसिनाव मानसि दंमोन बे हिनजावा सानसेखौ जौदां गेलेनाय अना होनायसो बैसागुनि फैसा मोनबासो दाबल खुलुमो नङा दे बै जों गामिनिखौ आफादना होलाय माबाफोरा जानाय बायदि सिया नोंनिया फिक्सार नालाय माला गाननानै फैयाब्लाय दराब्लां दा गानगोन बौआ गोजानाव थांनाङा बाव थाफै बहा थाङोफालाय रानिनफोरा सेंग्रा हान्जानि मोसानाया बेखिनियावनो जोब्बाय मोसाया सिख्लाफोरा मोसानाया मानो सिरि सिरि थाङो मोसा नै माबानि बै
बिहामजो आइ आफानिफ्राय बिथांमोननि मोसाखावरिनि थाखाय रोजा रोजा साबायखर थाबाय आरो रंजालि बैसागु हास्थायदों जायखौ लेंहरदों बिथाङा जोंनि माखौ जोंनि लाइजामखौ मान होनानै बिथाङा फरायदों जौसाङाव दा जोंहा मोननैसोल' जोंहा गेवलां गोजोननाय लादो रंजादो बिदि आरोखि साबसक्राइब खालामदो लाइक खालामदो भिउ खालामदो थैजों गैलायनो महर लायदों